ओमफ्राय नै जुसा Thank you so much जोंनि आब'नो धन्यबाद होबाय आरोना इयो जोंनि हेलो लोगोफोर दिनैहाय मोनसे जायगायाव थांनो ओंखारदों मोनसे जायगा माने काजलगाव सिभिल हस्पिटालावहाय ओमफ्राय ब्लाड डनेट हैनो नागिरदों बेग मोनसे 6 month बारबायमोन 7 monthआव हाबबाय थादों दा आवगोल सानैसो सासे मानसिनो होखांबायमोन ओमफ्राय दा दिनैहाय जाय मानसिनो होगोन बे गुबुन मानसि नङा गामिनिनो बेवहाय सोमोन्दो जायो ओमफ्राय देहा बारा थिग नङा उइक जाना दं बेग मोनबा नांगौ जानायखाय आं बेग मोनसे डनेट खालामहैनो नागिरदों हैगोन दा काजलगाव सिभिल हस्पिटालाव थ' बिदिनो आं बारा 6 monthनि उनावसो होगोन होब्लाबो दा होथ'नो हानाय नंला दा दिनैहाय सासे मानसिनो होगोन बेबो रावबो नङा बेरामाव सैसोनानै दङ बेबो जोंनि चार्चनिनो जोंनि मण्डलिनि जोंनि गिर्जानि मानसिखा रावबो नङा आरो थ' बिदिब्ला जोङो ब्लाड डनेट होनायखौ आरोबाव खनसेबाव दिनै ब्लाडनि बारै भिडिअखौ लाबोफिननाय जादों थ' आं काजलगाव हस्पिटालाव एसे खोन्थानो नाजागोन बिनि उनाव माखासे पइन्ट खोथाखौ माखासे भिडिअ लाबोबावगोन आं आरोबाव ब्लाड डनेट होफैदों दिनैबो थै नुखायाखै दा गैखाया दा जाथ'बाय बरनखांबाय बेग मोनसे ओमफ्राय नै जुसा Thank you so much जोंनि आब'नो धन्यबाद होबाय आरोना इयो जोंनि बिनानावनि थाखाय डनेट होदों नालाय ओंखायनो जों बिराद इसोरनि मुङै हामबाय होयो आरो इसोराबो होथोंसै बिथाङा मोजाङैनो मोजां बिदिनो अनबाय थानो हाथों आरो बयखौबो होनायफोरबायदि हयथ'बा नोंथांमोना सिगाङाव नुखाबाय जानांगौ आं सोरनो मा हैदोंमोन थै हैदोंमोन ब्लाड डनेट खालामहैदोंमोन आङो बेवहाय जायो आंनि न' खाथिनिनो गामिनि जोंनि आरो मण्डलिनि जोंनि गिर्जा मण्डलिनि मोनसे गिर्जायावनो हाबो जोङो जयैनो थ' जन्दिसबो जादों आरो गुबुन गुबुन जादों न'खराव सेरखमखा से अबस्थाखा गाज्रि गथ' सासे दं हिनजावसा दा बोरैबा उननो ओंखारदों बोरैबा नांदों आरोखि जन्दिस एकदम मोदोमानो बोरैबा कालारा चेन्ज जालांदों आरोखि दा काजलगाव हस्पिटालाव दङ बिराद खस्थ'नि गेजेरजों ब्लाड बेग मोनसे डनेट हैदों थेवबो देहा थिग नङामोन थेवबो हैबाय आङो जिहेतु बर' सुबुं ना गथ' सासे दङ बायसान्स इसोरा दा खालामथों दालांथों आसा खालामदों बेबो मोजाङै मोजां जाफिनगोन रिकभार जाफिनगोन जिहेतु देहा मानसिनि देहा नालाय हैनानै फैबाय काजलगावआव दहैयो होना फैनानै मोजांबो नांदों लोगोसे मानसि जाय लोमजानाय बेखौ नायनानै गोसोआव एसेब्लाबो दुखु नांदों आरोखि बोरैबा नांदों जाय हक बाथ्राखौ आं बारा दिनै पलिटिक्सनि बाथ्राखौ आं बावहाय सोफादेरनो नागिराखै ससेब्लाबो नोंथांमोननो बे जिहेतु सोरबाया गुबुना गुबुन मोनसे साननो हागौ बे आं फारसेथिं केमेरा लादोंमोन ओमफ्राय बावहाय बिबोनां जानाय बिनि फिसायाबो एक्सपायार जाबाय बारा गोबाव बिदिनो 3 month बा 4 monthसो जाबाय होनदां 6 monthसो जाबाय होनदां जाय आंनो बिबोनां मिस्थि जाहोनायमोन आगदा साइडजों ब्लाड बरननाय ओमफ्राय बेजों ब्लाडा गबाय थादोंमोन नालाय बावहाय ओंखायनो आं हमना जानो हायाखै ओमफ्राय फारसे लेफ्ट साइडजों केमेरा हमनाय ओमफ्राय आरो सासे जुस होनाय बियो बेवहायसो जायो बे न'खरनि जाय न'खरा जायनो मानसिनो थै हैदोंमोन आं ब्लाड डनेट खालामदोंमोन बे न'खरनिनो मानसि आरोखि थ' बेवहाय आरो बिबोनां बिथांमोननिसिम कारिश्मा बिबोनांमोननिसिम रोजा रोजा थेंक्स मिस्थि दौहोनायनि थाखाय आरो ओरैहाय बेवहाय जुस हमनानै होनायनि थाखाय खुलिना होनायनि थाखाय बेफोरबायदि आरोखि थ' दिनैनि एसे बारा सादों आरोखि दिनै आखाइया एसे आवगोल बेफोरबायदि सायामोन खिन्थु दा एसे सादों आं जाखिनि थै होदों जाखिनि डनेट खालामदों जेसेबां दङ बर'फोरनो होदों बेजों लोगोसे 7-6 जाबाय दां आंनि होनाया आरो जेसेबां आं ब्लाड डनेट होगोन आं बिथांमोनखौ जाय लोमजानाय बै सुबुंखौ आङो केमेरायाव लाबोनाय नङा ओरैनो हैनायखौल'नो आं खोन्थागोन आरोखि थ' मालाबा
लाबोनायबो जानोबो हागौ नायनोसै माबोरै जालाङो ओमफ्राय गावनि देहाखौबो फारसे नायनांगौ जायोना ओमफ्राय थ' भिडिअ'आ बेखिनियानो लोगोफोर भिडिअ'खौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावैनो दोनथ'बाय जय बर' हारिनि